आयौ माथो गारिखौबो मोनलाहाय दिनै मोनाथारसिगोन न' सहैनाय मानि मोनासिगोनसो खोमाहाय नोंहासो मानो एसेबां गोबाव थानाय आंथ' दहायनो बुंदोंमोन न'आव थांसै होननानै नोंहासो थाबाय दंमोन दा गारिया फैलाना बासोबायमोन आं बाल गारियाबो दाबो फैला फैनाङा होनना बुंबाय थाबायना आंबो गाज्रि मोनगोन होननानै दसे थाबाय आङो लाइमोनखौ नुनानै माथो होनो फैदों र' बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुदों एसे खबर लानि र' माथो होनि र' लाइमोन राहुल नोङो औ महा थांनायमोन नोंसोरखौ नुनानै माथो होनो फैदों र' आङो मा बे नोंनि फिसाजो ना मायो औ आंनि फिसाजो बा देरबायानो माथो मा क्लास मोनखो नानिया क्लास 7 मोनबाय बा सिख्ला देरबायानो माथो ओमफ्राय नोंनालाय माथो खौरां नोंसानिया फिसाजोफोरा देरबाय औ देरबाय गिदिरा क्लास 10 मोनबाय ओमफ्राय उन्दैया आरो क्लास 7 समानानो जागोन माथो बिथरायजों औ समानानो जागोनथ' र' ओरैनो मोजाङै दङबा औ दङ दे नोंसोरलाय मोजाङै दंना गैया दङ दे जोंफोरबो मोजाङैनो ओमफ्राय अनजालुआलाय मा खबर दङ बेबो न'आवनो दङ बिदिनो हाजिरा खामला मावथिङो दे मोजाङानो दे गाज्रि मोननाङा आरो लाइमोन दिनै बेसेबा गोबावनि उनाव नुनायखाय नोंखौ माथो होनो फैबाय आं मोना दे माखौ गाज्रि मोननो बेयो आइनि एक्स आं सिनाय हादों आं नुदोंना फट'आव आइया खोब आंखौसो बिराद माबायो रायो फनाव रायज्लायबाथाय सेंग्राफोरजों रायज्लायबा आंखौ रायो ओमफ्राय गावगायालाय मानोथ' एक्सजों मानो रायज्लायदों बेबो एसेबां गोदै र' मालाबा आं आफानो लागायना होगोन र' आंखौ रायबाथाय आंखौसो रायोना नोंलाय सासे बिमा जालायनानै एक्सजों मानो रायज्लायनांगौ जाखो मानो माथो होनांगौ नोंथ' इगनर खालामनानै थांनो हागौमोन ना आंखौसो बया नोङो माबायोना गावगायाबो नुदोंना माबायसि दे होमबा लाइमोन थांसै नोंसोरखौ नुनानैनो आङो माथो होनो फैदोंमोन ओमफ्राय अबाव थांनायमोन नोंसोरलाय माबा लोगोनि फिसाजोनि बार्थडे दंमोन र' बेयावनो थांदोंमोन दा गारि नेबाय दङ गारियानो फैयाखै दिनै आङो दिनै नांगौ नामा नांलाया दे राहुल जों थांगोन फैगोन र' गारिया दे अब्लालाय आङो थांसै औ दे थाथ' होमबा ना नानि थाथ' दे थांसै आङो औ दे आयै बेयो नोंनि एक्स ना नोंलाय बोरै मिथिगौ आंखौ नोङो मिथिया सानदों नामा आं सिनायोथ' नोंलाय मानो माथो होनांगौ बेखौलाय माथो खालामबावनो आरो उफाय गैया माथो होनो फैबाय नालाय होबाय आरो माथो जाखोखाय थेवब्लाबोथ' माथो होनाङाना सोरबाखि एक्सजोंनो रायज्लायो नामा ओरैनो माथो होबालाय माथो जायोखाय माथो होनाय माने एसेबां गोबाव रायज्लायदों नोङो रायज्लायनाङाना गावगायानो माबा माबि सोंबाय नालाय माथोखौथ' होखानांगोन ना आरो आं ओरैनोबाबो सिगां माथो होआ दा बियो गावगायानो माथो होनो फैबाय नालाय बेनिखायनो माथो होबाय आरो बैनो गारि गंसे फैदों र' दासो बेसेबा गोबावनि उनाव माखौबा एक्सजों रायज्लायनो फैयो र' आंखौ नोङो मालाबा सान्थि गैयैसो रायोना आफानोथ' लागायना होथारगोन आङो नागानायाव गैया नोंबा आंखौ सान्थि होआना मा रायो बयफ्रेन्डजों रायज्लायबा आंनि बयफ्रेन्डजों नोङो आंखौ रायज्लायनो होआ साला बेसे गोबाव जाबाय रायज्लायनो मोनिया दा गरम बन्दजों रावनिबो मबाइलजोंबो रायज्लायनो मोनाखै 20 दिनसो जाबाय सानसेखालि रायज्लायनायानो बेबो लोगोनि नाम्बारजों बिनि मबाइलखौबो मोनबाय थायाना बिमानिसो गायरे जमुनाबोखौ खेबसे लोगो मोननायबा बेसेदि मोजां जागौमोन आथिङाव हमनानै खुलुमगौमोन आङो दा बायसेयाव बेजों थाबाय थाबा बियो आंनो सासे मोजां सेंग्रा नागिरना होगौमोन नोंहासो मानो नों बिदि खालामनाङामोनथ' बेखौ गायदे ओमफ्राय दिनै हाथायाव मा बायगोन आंहाथ' जेबोआनो फैसायानो थाइसेबो गैया गायदे नोंथ' दाउ फाननानै 1000 मानि मोनदों आंनो अननानै 100 थार होनोना आंना माबाया मा होनो अमाया आदार गैया थास'सो रुयै होबाय थादों आङो गुन्दैखौनो मोनजायाखै दे लानो हागोन दे आंनिफ्राय 100 आंनो नांलाया दे दिहुनना होलायनाङा नांगौ जिनिसथ' बहुद दंबावो आंनो गस्लाबो नांगौ जादों गस्लाबो गांसेबो गैया जादों न'आवबो माइरं गैया एसेल'सो दङ दे आं नोंनो दिनै गस्ला गांसे बायना होगोन दे 200सोनि माने आंनि आखायाव दा 2000 फैसा दङना नों आंनो दिहुनना होआबाबो जागोन दे आं नोंनो ओरैनो होगोन आरो नोंनिया माइरंआ जोब्बाथाय खिन्थाबानो जाबाय आं जोंहानिफ्राय नोंनो फाल्लासेसो हैगोन आरो आं नोंनो दाउज्ला मासे फिसिनो हरगोन दे आथि हरगोन नामा नङा आथि नङा ओरैनो हरगोन दे नोङो मोजाङै फिसिबानो जाबाय नोंहा दा जेबो गैयाना अमायाबोथ' नोंनिया फाननो जायाखै फिसा दाउ फिसिग्रा जादों नोङो नङाबा नोङो अबाव फैसा मोननो थेंकिउ दे गायदे नों आंखौ गोबां हेल्प खालामबोबाय नों नङामोनबा दे आंहा मा जागौमोन गायदे थासान्दियाव नोङो टेनसन खालामनाङा अम्बिके थेवब्लाबो नोंखौ जमुना आब'आबो बिराद अनगौमोन ना नोंहा गोरोन्थि जाबाय बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय
औ थेवब्लाबो मालाय बियो हाबायानो जाबाय खोमा गथ' गथायानो जाबाय खोमा थेवब्लाबो नोंखौ अनबाय थागौमोन ना मोजां हौवा नायनानै नोंखौबो दासिमहालागै हाबा हरगौमोन दे दाबो नोङो बारा टेनसन खालामबाय थानाङा जों नोंनि थाखाय बर नागिरगोन ओमफ्राय नोङो आंनो दिनै गस्लाबो बायना होमारगोन आरो गायदे होगोन दे ओमफ्राय नोंथ' माबा चावमिनबो जानो लुबैना दं होन्दोंमोन ना चावमिनबो जाबोगोन माथो आंनि थाखाय नोंना बेसेबा फैसा थांखागोन उन्दै बायनोबो फैसा होगोनबा गस्ला बायनोबो आरो चावमिननि फैसाखौबो होगोनबा ओइ अम्बिकी बे गायदेनियाव ना जेबो फैसानि आंखाल गैया आंनियाव लोक्षि दङ लोक्षि स्वयं आंहा दानिया फैसानि बारा टेनसन खालामलालै मानो होनबा आंहा दाउबो जाजासोयो दाउ फानबानो फैसा मोनो दाबोथ' फाननो गोनां बेसेबा दंखायो आंना 20तासो दंखायो आरो आंनिया टुनटुलुआबो फिसा जासिगोन टुनटुलुनि फिसाफोरखौबो फानगोन ना आंहा गोबां फैसा जागोन नोंनो 200-300 होनायावलाय आंहालाय मा थांगोन दे जेबो थाङा दे मोजाङानो दे नोंनियाव लोक्षि दं मारलै ओमफ्राय गायदे मिनि सोरांखौसो नोङो आंनो बानायना होनो हायासै मिनि सोरांखौसो आंनो नांगौमोन ना मिनि सोरांखौनो गोसोखांबाय थायो आङो बे मिनि सोरांखौलाय माबोरै बानायना होनो हानो दे आं नोंखौ नाङायानोबा आं नोंनो गस्ला बायना होनो हागोन माइरं होनो हागोन फैसा होनो हागोन थेवब्लाबो मिनि सोरांखौ आं नोंनि बयफ्रेन्ड बानायना होनो हानाय नङा दे अम्बिकी मानोना बियो सासे मानसिसो नोंखौ इसेबो फसायानोबा नोंखौ दा आं बोरै बानायना होनो हानो थेवब्लाबो दि आं नोंनो मैया हरावबो रायज्लायना होदोंआनो थेवब्लाबो गायदे मिनि सोरांखौ हागौबा आंनो बानायना होथारदोलै ओइ जाम्बि आं हाया होनदोंलै बानायना होनो आं रावखौबो बिदि जबरदस्ति खालामबाय थायालै हाथायाव थांसै थु बै माबा हौवानि आंखाल नांदों नामा आरो बे मिनि सोराङा मोजां मानसि नंखाया माबा आं रायज्लायनायफोरावनो हमनो हादों हाजार मोजां मानसि नङाबा आं बेखौ गनायना लागौमोन ना गायदे नों जुदि बानायना होनो हागौमोनबा मोनसे बाथ्राखौनोथ' आं रागा जोङो थ'दो गोबाव जाबाय बालनि वाव फ्रकखौ जा समायना मोनखादों आं गावखौनो गाव आयै फ्रकआ जा मोजाङै जाखादों आंनाव फिटिंनो बा मोजां नुमारदोंहाय सिख्ला देरबायना बेनिखायनो ड्रेसफोराबो समायग्रा जाबाय मार मोजां गस्लाखौनो बायना लाबोमारदों दे नों आयै आंनि थाखाय बा आयै आब'नि थाखायबा गस्ला गोदान बायना लाबोलायदों आरो ना आंनि थाखाय मानो लाबोआखै आइ थुमसि नोंनोबो माथो लाबोखादों बै दाखालि बावै मास मोनसेल'सो जाबाय मास मोनसे माने जाबाय आब'नोबा गस्ला गोदान बायना होबाय थायो आंनो मानो होआ आब' तारायाथ' नोंनि आसलि फिसाजोबो नङा आंसो नोंनि आसलि फिसाजोआ थेवब्लाबो नोङो आब' ताराखौसो बांसिन अनो आंखौ मानो अना थुमसि सोबागोन गथ' मिथिगौ ना सोर बुङा बेफोर बाथ्राफोरखौ हा गामिनि मानसिफोराबो बुंदों आरोलै माथो आब' ताराया आंनि असे बिब' नङानो नोंनि असे फिसाजो नङानो हा माथो बिनि बिमाया रुवाथिसो थाफैदोंमोन जोंहानियाव हा रुवाथिनि फिसाजोखौनो एसेबां अनो नोङो आंखौबा अना असे फिसाजोखौनो आंखौसो अना बाल माबायदि बिमा नोङो आफायासो अनसिनो आंखौ नोङो खालि आब' ताराखौल' अनबाय थायो आब' तारायाथ' असे फिसाजोबो नंबा नोंनि सोबानांगोन ना नोंखौ थुमसि नोंसोर सानैबो आंनि न'से फिसाजो मिथिगौ ना गामिनि मानसिफोरालाय ओरैनो बुङो आरो बिसोरलाय मा बुंनो मोनबा मोजांसो मोनो जेबो खामानि गैया नालाय बिसोरनिया बुंनायानो खामानि आरो थगायदो नोङो आयै तारा आब'आ आंनि बिब' असे नङा बे रुवाथिनि फिसाजो आं मिथिगौ बयबो बुङो गामिनि मानसिफोरालाय मानो थगायनो सोबा नांगौ ना नोंखौ हा धमसि सोबा नोङो आंखौनो बु हागौबा नोङो ओंखामबो होनाङा आंखौ फोरानना दान बाल माबायदि बिमा अननोनो रोङा आंखौ बे न'आव थानोनो बाबाय आङो बाराबा दानो आङो नागारलांगोन न'आव ज' मिथिखा थांबानो जाबाय बांद्राय देखायो बाल गथ' नुदोंना आइ आब' तारा नुदोंना नोंनि थाखाय आंखौ आइया गावनि असे फिसाजोखौनो सैया नोंनो ओंखारलां आंनि न'निफ्राय आंनिसो न' बियो नोंनि न' नङा आयै थुमसिया गैया मानो बेफोरबायदि आंथ' बेखौ बेसेबा अनो नाथाय आंखौ बियो मानो एसेबो सैया आइ तारा थुमसिया गथ'यैनो दंथ'यो बुजिनो हानाय जाथ'वाखै नों बिनि बाथ्राफोरखौ नों दुखु खालामनाङा जेबो गाज्रि मोननाङा बेखौ थेवब्लाबो आयै दुखु मोनो बेफोरबायदि बुंबाथाय आंथ' थुमसि आगैखौ गावनि न'से बिनानाव सानना लायो नाथाय थुमसि आगैया आंखौ एसेबो मोजां मोना बिब'खौनो सानना लाया औ मिथिगौ आङो थुमसि आगैया बुजिनो हानाय जाथ'वाखै थेवब्लाबो दुखु मोनो आङो गुबुननि बिब' बिनानावफोरा जा अनज्लायखायो जोंहानियासो मानो बेफोरबायदि आइ तारा बे गथ' मानसि बुंनायखौनो नोङो बारा खोमा लानाङा बे गामिनि मानसिफोरानो एरे होयोना बेनिखायनो बिदि जादों बियो आयै गामिनि मानसिफोरा मानो बेफोरबायदि बिसोरलाय मा मेगन सायो आरो पापिफोरा दे आइ नों बांद्राय दुखु खालामनाङा गथ' मानसि बुंनायखौनो नों बारा थाल लानाङा
जोंथ' जेबो बुङानाय नोंखौथ' आं गावगायनि फिसा बायदिसो अनो दे आंहा ओंखाम संहोनो जालांबाय नों बांद्राय दुखु खालामबाय थानाङा नों जुदि थांना थानायमोनबा आं बेफोरबायदि रायजानाय नङामोन आंखौ आइयाल'सो अनो आफायाबो बारा मोजां मोना आरो थुमसियाथ' एसे मोजांखौनो मोना आयै नों थांना थानायमोनबा आं नोंजोंसो थांगौमोन आंखौ आइया हाजार अनबाबो आं बे न'आव थानो बायो मानो होनबा आंखौ थुमसिमोना रायबाय थायो आफायाबो रायबाय थायो आइलाय नों आंखौ मानो नागारना थांनांगौ बा फाग्लि अम्बिकिया दिनै आंखौ फन खालामाखै दे बिनि लोगोनि नाम्बारखौथ' आं ब्लक खालामाखै सेभसो खालामना दोनबावदों आं नाम्बारखौ अबेसे बे अम्बिकिनि लोगोआ साइज दंसै माथो वाट्सआपआवबो जा समायना प्रफाइल होना दोनदों नाथाय बे अम्बिकि हायथुखौबा हले इसेबो फसायथारा आं नों हाजारखि आंनि थाखाय थैनो नागिराखै मानो आंनि थाखाय नोङो दैयाव बाज्रुमनो नागिराखै मानो थेवब्लाबो आं नोंखौ लानायाव गैया नाथाय नोंनि लोगोखौबा हले आङो लानो हागोन गायदेखौ माबा एसे बिबारि बाजै बायदिसो नुलाय लांबायलै आं प्रफाइलाव बाराबा बेखौनो लागारगारगोनलै नाथाय बिथ' आंखौ फसायाना मा होनो मालाबा फन खालामना नायगोन र' लोगो बानायना लागोन आं बेखौ मानोबा मानसिखौ फसायबाय आं आरो रायज्लायनायाबो डाइरेक्ट आं बिराद माने रायज्लायनानै मोजांसो मोनदोंमोन आं बेजों बिनिखायनो ब्लक खालामना दोनाखै आं सेभसो खालामना दोनबावदों बियो जुदि फन हरोना आंथ' रायज्लायखागोन आरो बियो फन हराबाबो आं हरनाय नायथारगोन र' रायज्लाय नायथारगोन आं माने लोगो बानायथारगोन बे बावनिखौथ' बादो बावनिखौथ' आङो जेबो केयार खालामा बिनि नाम्बारखौथ' आङो ब्लकसो खालामना दोनबाय बावनिया साला रावखौबो मोनाखै ना मायोबा लाजिलाय लाङो आंहासो जेनेबा मा साननानै आंखौ बियो बिदि गोसोथोनो नागिरदोंलै बिबो ब्रा ब्रा आयु साइज गोनांबाबो बेलेग खोथामोन साइजानो गैयाबा आंनो बिबारि बाजै बायदिसो नांगौब्रा दा अम्बिकि हायथु नोंनि लोगो गायदिखौसो माबा बिबारि बायदि नुलाय लांबाय आं दाखालि बावै फार्स्ट लोगो मोनखालि आरो आं मोजाङै नायासैना लोगोखौ खिन्थु वाट्सआप प्रफाइलाव जाबायदि फट' दोनदोंना माबा बिबारि बाजै बायदिसो नुदों आं एसे गुफुरबावसो बिबारि बाजिनिसाय रायज्लायमारगोन र' आं रायज्लायमारगोन बिदिनो अबावलाय आंजों रायज्लायनो बियो दाननासो होगोन खोमा थेवब्लाबो हरनाय नायगोन आं गाबोनफोर देमलाय नानि नोङो सानैसो थाबावनो हागौमोन न'आबोथ' बारा खामानि गैया थाबानो मा जायोमोन दे बियायाबो मा मोनदों खालि देमलायखौ लाखिनो नागिरबाय थायो मा मोनो बिसोरो आंखौ जबरदस्ति खालामनानै नाङा होनना मोनथिखागौआनो माबा बेखौ लाखिनानै जेनेबा मानो लाखिनो नागिरदों जेनेबा आंखौ गोसोथोगोन सानदों खोमा बिदि थाबाय थाबा गोसोआ थांगोन सानदों खोमा बिनि फारसे नाथाय थाङा आंनिया नाङा दे आयं मालाबा फैबावगोन दा थाथ'ला माने न'आवबो लिंहरगासिनो आंखौ न'आव लिंहरदों माथो न'आव जेबोखौनो बुङाखै आं मैया फन हरनायाव माने न'आव माने लोगोफोरा लिंहरगासिनो अबावबा बेरायनो थाङोनो ओमफ्राय आं थाङाबा थाङानो ए थांथ' होनना बुंनांगौ उनाव थांगोन होनना बुंनांगौ नों सानैसो थाबावबालाय मोजां मोनगौमोन आङो गांजेमा गोसोम रानियाबो गैया न'आव थांदों बेबो न'आव थांदों न' फैथ'वा नामा गांजेमा गोसोम रानिया सानैसो थागोन खोमा न'बो साफा खालामगोन ना बिनियाबो न'आव रावबो गैलाना बिमायाबो हाबा जाबाय थाबावनो हागौमोन ना नोङो देमलायनानि नाङा दे आयं मालाबा फैबावगोन ना थाबायानो सानब्रै मानि थाबाय आरो बेसे दिन थाबावनांगौ आयं आंलाय सप्तासेसो लाखिबावनो सानदोंमोन नोंखौ आयं नाङा दे आयं मालाबा फैबावगोन थुदो होमबा देमलाय थांसैबालाय आंहाबो माबा लोगोफोरा लिंहरदों दसे उनाव नोंखौ दोनना फैनानै लोगोफोरजों थांनांगौ आंहा दे होमबा आयं ना थांसै नोंसोरबो मालाबा थांबानो जाबाय जोंहानाव दे जागोन दे आयं नोंखौ खिन्थु मालाबा लाबोबावगोन दे आङो एबारे खिन्थु 20 दिनसो लाखिखागोन आं नोंखौ 20 दिन लाखिबाथ' आं न'आवनो थाखाया एबारो थुदो होमबा देमलाय थौ दे मोजाङै थां दे गथ'फोर जागोन दे आयं थाथ' होमबा गथ'खौ थांजानो बासिदोंमोन आङो जि गियानि बेफोरबायदि बिहामजो बाव मोनबावनो आङो नाथाय फोजोंसारा जेबोखौनो बुजि मोना खालि बिबारिखौल' बे बिबारि होननाय सासे मानसिया थैबाबो जायोहाय बेथो सहायनो हाला आङो बे बिबारिखौ इमान मोजांखा बेफोरबायदि बिहामजो भाग्यआवसो मोनो बे सिरियाबो फैनो गोसोमोन फोजोंसारजों नाथाय बे फोजोंसारा नुदोंना माने लाखिनो नागिरा गथ'खौ
गथ'आ थागौमोन बे फोजोंसारानो रायज्लाय से खालामबाय थाबालाय मानो थानो दे आंबो सानबाय देमलायखौ बिदि लाबोना दोनफैबा मा थिग फोजोंसारनिया एसे गोसोफोरा गलि लाङोआनो होननानै लाबोना दोनबाय गैया गलि लाङा मा जाबावनो गथ'आ थाबागौमोन बियो बे जानो गोनां बरानो जुदि एसेबो केरखौनो खालामाबा जानो गोनां माने दा बेनो नाङायानो नांथारा फाफि गथ'नो साला